देउलि महिलारि बिथाङा गावनि बिबुंथियाव बुंदों सप्तायाव खनसेल' आं रायजो राजाफोरखौ लोगो हमगोन होननानै दा बे नेगेटिभ मोनसे प्रसार जागासिनो दं नेगेटिभ मोनसे इम्पेक्ट गोग्लैदों बिदिबा बोरै जानो एमएलएआनो जुदि दानो बुंखायोबा सप्तायाव आं खनसेल' रायजो राजाफोरखौ लोगो हमगोन अब्लाथ' बिराद साननांगौ खोथा दङ होननानै न'खरसेयावनो चिफ न'खरसेयावनो एमएलए ओरैनोथ' सिबा पारा पाब्लिकखौ लोगो हमखाया बेबायदि थ' बेबायदियाव आरोबो बे न'आवनो एमएलए थायोबा माबादि जानांगौ एसे गिनायबो मोनदों मानसिफ्रा प्रमिला रानी ब्रह्मआ टिकेट मोनैनि उनाव बिथाङाबो दुखु मोननानै दं होननानै आं मिथिनो मोनदों आरो बिथांनि मानसिफ्रा दायो गोदाव सोराव जादों बिथांमोनाबो जोंनो भट होनो हागौ आरो बेबायदिजों आंबो आगोलनिख्रुइ बांसिनसो भट मोननानै देरहानो हागौ रावबो लाफेरै जों हलिउड बलिउडफ्रावसो नुदोंमोन भेनिटि भेन लानानै एक्टर एक्ट्रेसफ्रा शुटिंआव लाङो मेकआपफोर गाज्रि जायोबा फिन हाबनानै मेकआप खालामफिनो बेबायदिखौ जों नुयो हलिउडफ्रावसो खिन्थु दिनै बिथाङा बे बिसायख'थियाव बेबायदि दामि गारि मोनसे बाहायलायनानै केम्पिं खालामनायखाय दिनै गोबां मानसिफ्रा नायनो थाङो गारिखौबो नायनो थाङो मानसिखौबो नायनो थाङो बेवहाय जोङो एनडिएआव जों गैया जायनि थाखाय बिटिसि ओनसोलाव थानाय 15टा समस्तियावबो जों गेलेदों आरो बिटिसिनि बाहेरायावबो गोबां समस्तियाव जों अलरेडि माने बेहाय जोङो केन्डिडेट फसंबाय नोंथांमोना बेखौ नुदों दा बेवहाय साननांगौ जेबो गैया जेरै दा जोंनि पार्टिनि प्रेसिडेन्ट प्रमद बर'आ तामुलपुर समस्तियाव गेलेदों जेराव आगोलनि आसामनि स्पिकार बिश्वजित दैमारि बिथाङा गेलेदोंमोन जुदि जोंहा माबाफोर थाखोमानाय आन्दोआव माबाफोर थाखोमानाय दङमोनब्ला अब्लाथ' जोंनि पार्टी प्रेसिडेन्ट गेलेनाय जायगायाव बिश्वजित दैमारिया गेलेनाय नङामोन बा बिश्वजित दैमारि गेलेनाय जायगायाव जोंनि पार्टी प्रेसिडेन्ट प्रमद बर'आ गेलेनाय नङामोन बिसायख'थि बे बिसायख'थि जानो थांगासिनो दङ आरो बिसायख'थिया बांद्राय सम गैलिया बे बिसायख'थिखौ मोनसे देरहानायनि सिमां लानानै गावबा गाव बिजाथिफोरा गावनि जि देरहानाय बे देरहानाय सिमांखौ लानानै जुजिगासिनो दङ रायजो राजाफोरनि सिगाङाव हाबगासिनो दङ बे बेलायाव आङो नैबे 3 नं क'क्राझार बियाबनि बिजाथि इउपिपिएलनि बिजाथि लरेन्स इस्लारि बिथांनाव आङो माखासे खोथाखौ सावरायगोन नैबे समाव नोंथांखौ आं जोंनि बड'लेण्ड रादाबनिफ्राय बरायग्रोनानै लाबाय नोंथाङाबो जि मोनसे सिमां लानानै जे बिसायख'थि गेलेदों क'क्राझार ओनसोलनि थाखाय बेवहाय नोंथांनि देरहानायनि मोनसे सिमाङा माबायदि आंनि सिमांल' नङा बेयो रायजो राजाफोरनि सिमां मानो होननानै बुङोबा बावहाय बे बिसायख'थियाव खालि एमएलएनि बे बिसायख'थिल' नङा जोंनि थाखाय बे बिसायख'थिया माखासे जे रादायफोर दङ बेखौ मावफुंनायनि थाखाय जोंनि थाखाय मोनसे बियो स्कप जायनि थाखाय थांनाय बारनि जे बिसायख'थिमोन बे बिसायख'थियावबो आङो 20,000नि बारा भट मोननानै देरहासार जानो हादोंमोन मानो होननानै बुङोबा बिटिआर एकर्डनि जेफोर दफाफोर दङ बे दफाफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय एसेम्ब्लियाव बाथ्रा बुंनांगौनि थाखाय सरकारखौ नारसिननो सरकारजों सावरायनानै जेंनाखौ सुस्रांनांगौनि थाखाय मोनसे बिबान जोंहा दङमोन आरो बेखौ जोङो दा मावफुंगासिनो दङ गोबांखौनो जोङो सुस्रांनो हाबाय बेनिखायनो एबारनि नैथि जे खेबनि बिसायख'थि आंनि थाखाय बेयावबो रायजो राजाफ्रा आंजों लोगोसे दङ मानो होननानै बुङोबा जि आद्रा थाबावनाय जे बिटिआर एकर्डनि दफाफोर दंबावो बे दफाफोरखौ जोङो सुफुंनो नांगोन दिनै बिपिएफआ बै समाव होनदोंमोन बिटिआर एकर्डआ थगायनाय मोनसे एकर्ड बिटिआर एकर्ड जेबो लाब जायाखिसै बायदिसिना होनदोंमोन गामि हाबनाय नङा सिमा लावनाय नङा नाथाय नोंथांमोनाबो नुदों रायजो राजाफ्रा नुदों जे थांनाय जिथु बिटिसि बिसायख'थि बेयाव सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि बर' रायजो राजाफोर जायफ्रा बिटिआरआव हाबमारबाय बिथांमोना रौता समस्ति धनस्रि समस्ति आरो हरिसिङा जे समस्ति बे मोनथाम समस्तियाव बिथांमोना भट होदों आरो बिथांमोना दा उदालगुरि जिल्लानि सिङाव दङ बेबायदिनो माखासे दफाफ्रा फारि फारि जालांदों दाख्लै बावैसो क'क्राझाराव फैनो गोनां भारतनि गाहाय मन्थ्रिया बिथाङा अखा बायदिसिना बोथोर गाज्रिनि थाखाय सफैयाखिसै नाथाय गुवाहाटीनिफ्राय कयनाधरानिफ्राय जे रायजो राजाफोरखौ बिथाङा एड्रेस खालामदों बेयाव नुनो मोन्दों जे बिथाङा बुंदों बिटिआर एकर्डनि दफा बायदियै खामानिफोरखौ मावगासिनो दङ
बिटिआर एकर्डनि दफायाव थानाय बायदि पर्बत जरानि बासपारायाव रेलवे जे कस्ट फेक्टरिमोन जोंहा दा बेखौ रेलवे वागन वर्कशप होननानै नाम दोनदों बेखौ बिथाङा दाख्लै बेखेवहरदों दा बेबायदिनो फारि फारि दफाफ्रा मावफुंजादों आद्रा थानाय दफाफोर बे दफाफोरखौ मावफुंनो थाखायबो आङो बिटिआर एकर्डनि सासे सागानगिरि हिसाबै दिनै पार्टिया आंनो स्कप होफिनदों जेन' आद्रा थानायखौबो एबारनि जिथु सेसनफोर बे 5 बोसोराव जों जे खाबु मोननांगौ बाहाय जाहाथे जों मावफुंनो हायो बेजों लोगोसे आंनि समस्तिनि जौगाखांनाय डेभेलपमेन्टनि बाथ्रा जेरै क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजखौ जोङो इउनिभारसिटि खालामबाय बे बिलाव आङो 16टा एमेन्डमेन्ट लाबोदोंमोन आरो आंनि एमेन्डमेन्ट बिलखौ आसामनि एजुकेशन मिनिस्टार रनज पेगु आरो सरकारनि जानाय चिफ मिनिस्टार बिथांमोना फंसेबो अजद होआलासे 16टा जे एमेन्डमेन्ट बिल होदोंमोन आं बे बिलखौ बिथाङा नाजावनानै लादों क'क्राझार हिसाबै आंबो प्राउड फिल खालामदों आसाम एसेम्ब्लियाव बर'नि फार्स्ट बिबुंथि लाखिनो मोनजेननाया आंनो बे आंनि थाखाय जारिमिनारि आरो आं सानो क'क्राझारनि बर' फिसा हिसाबै क'क्राझारनि मानखौबो आङो लाखिनो हादों होननानै दा बेबायदि हिसाबै एबारनि जे बिसायख'थि बे बिसायख'थिया जोंनि थाखाय गोनांथार मोनसे बिसायख'थि आरो बर'ल' नङा बर'जों लोगोसे गुबुन गुबुन हारि हारिसाफ्राबो दिनै आंजों लोगोआव दङ थांनाय बारावबो जेरैमोन दा थिग एबारबो नुदों मानोना आङो बाय हारि धोरोम बोरोन बासियाजासे आंनि समस्तिनि मानसिफोरनि आङो खामानि मावगासिनो दङ जेरावबो जि गभर्नमेन्ट स्किमफोर मोनो जि गभर्नमेन्ट फान्डफोर मोनो बेफोरखौ समानै राननानै होगासिनो दं बिनि थाखायनो दिनैबो रायजो राजाफ्रा आंनि खाथियाव दङ बे खेबनि जे बिसायख'थि बे खेबनि बिसायख'थियाव नोंथांनि जुजिनाया माने दानि बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथांनि असे बिसि सेवलि महिलारि दा बिथांनि जे नैबे समाव बिसायख'थिनि फोसावदिं मेलाव गोख्रों नुनो मोन्दों बेजों जुजिनाया नोंथाङा माबायदि जागोन होननानै सानो गोबाङानो बुंदों जे बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिनि बिसि सिउलि महिलारिजों नोंथांनि जितु कन्टेस्ट बेयो खुब टाफ जानो हागौ होननानै आगोलबो आंखौ बिदिनो बुंदोंमोन मानसिफ्रा जेब्ला आं गिबि खेबनि थाखाय बिसायख'थि गेलेयो बे समनि आंनि कन्टेस्टेन्टआ प्रमिला रानी ब्रह्म बायद'मोन आसामनि केबिनेट मिनिस्टार बर'नि सासे माने गागि दैदेनगिरि बर' आन्दलनाव बर' आइजोफोरखौ लानानै दैदेनबोनाय सासे दैदेनगिरि आरो बे समावबो देबोरगाव हाग्रामा महिलारिया एमसिएलए महरै दङमोन सालाकाटियाव देरहासार बसुमतारियानो दंखायोमोन बावखुंग्रियाव दनेश्वर गयारिनो दङमोन बनरगाव राजिब ब्रह्म बिथाङानो दङमोन आरो आंनि उल्था बिजाथिया आसामनि सासे केबिनेट मिनिस्टार प्रमिला रानी ब्रह्मन अब्लाबो आंखौ सोंदोंमोन नोंखि मिनिस्टारखौ फेजेननो हागोन नामा नों बोरै देरहानो नोंनि समस्तिनि सोरगिदिं 4 गाहाम बिपिएफनि एमसिएलएआनो दङ बेबायदि होनदोंमोन अब्लाबो आङो बुंदों आङो देरहागोन मानोना आंबो मन्त्रि एमएलए बायदिसिना जायाखैबाबो आंबो दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानैनो रायजोनि थाखाय खामानि मावबोदों गुबुन हारि हारिसाफोरजों मोनसे मोजां सोमोन्दो लाखिबोदों बिनिखायनो डेफिनेटलि आं देरहागोन होनदोंमोन आरो बिनिखायनो 20,000नि बारा भट मोननानै आं देरहासार जानो हादों एबारनिया सिउलि महिलारि बिथाङा हाग्रामा महिलारिनिल' वाइफ बेबायदि सिगाङाव बबेबा मोनसे आफाद दोलो बायदिसिना थानानै खामानि मावनाय नङा गोबाङानो बिथांखौ सिनाया नंगौ बिथाङा दिनै 40-50टा गारि ग्रोम ग्रोम लानानै बेरायदों रावबो लाफेरै जों हलिउड बलिउडफ्रावसो नुदोंमोन भेनिटि भेन लानानै एक्टर एक्ट्रेसफ्रा शुटिंआव लाङो मेकआपफोर गाज्रि जायोबा फिन हाबनानै मेकआप खालामफिनो बेबायदिखौ जों नुयो बलिउड हलिउडफ्रावसो खिन्थु दिनै बिथाङा बे बिसायख'थियाव बेबायदि दामि गारि मोनसे बाहायलायनानै केम्पिं खालामनायखाय दिनै गोबां मानसिफ्रा नायनो थाङो गारिखौबो नायनो थाङो मानसिखौबो नायनो थाङो बेबायदियाव एसे एनै जाकजमक जान बायदि नुदों होननाया बे स्वाभाबिक गोबां मानसि फैयो आरो थाङो पलिटिक्सआव दिनै कंग्रेसनिफ्राय बिजेपिआव थांनानै टिकेट लानानै गेलेदों बिजेपिनि मन्थ्रियाबो दिनै कंग्रेसनि टिकेट लानानै गेलेदों पलिटिक्सआव थांलाय फैलाया जायो स्वाभाबिक जोंनिफ्रायबो सासे सानै थांदों बिथांमोननिफ्रायबो जोंनाव सासे सानै फैफिनदों मैयासो हाबहैदों माखासे सेंग्रा दिनै आरोबाव आंजों फैफिनबाय बेबायदिया जायो थगायलायनाय माने लोगोजों लोगो थगायनानै लिंलांनाय दा बेबायदिया जागासिनो दं मुखुबनो आरो बिनि थाखाय आंहा बे साननांगौ जेबो गैया मानसिफ्रा मोजांखौ नायदों सानदों
जे एमएलए हिसाबै आङो थांनाय 5 बोसोराव जेरैबायदि रायजोनि थाखाय खामानि मावबोदों क'क्राझार टाउनाव भारा न' लानानै आङो मोनसे एमएलए सिबिथाय मिरु खालामनानै बेवहाय रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावदों आरो आंनि न'आवबो मोनसे अफिस दङ जेराव आंनि साहानि मानसिफ्रा फैनानै आंखौ लोगो हमफैयो बेबायदि मोनसे सार्भिसखौ आं होदों सेउलि महिलारि बिथाङा गावनि बिबुंथियाव बुंदों सप्तायाव खनसेल' आं रायजो राजाफोरखौ लोगो हमगोन होननानै दा बे नेगेटिभ मोनसे प्रसार जागासिनो दं नेगेटिभ मोनसे इम्पेक्ट गोग्लैदों बिदिबा बोरै जानो एमएलएआनो जुदि दानो बुंखायोबा सप्तायाव आं खनसेल' रायजो राजाफोरखौ लोगो हमगोन अब्लाथ' बिराद साननांगौ खोथा दङ होननानै मानोना एमएलएखौ दिनै बिराद गोनां सरकारि जिखि खामानि जाया मानो एमएलएनि फरवार्डिं नांगौ एमएलएनि रिकमेन्डेसन नांगौ बायदिसिना बेबायदि समाव जुदि सप्तायाव खनसेल' लोगो हमोबा माबादि जानो हागौ दिनै भटार्स रायजो राजाफोर सानदों एसे गिनायबो मोनदों न'खरसेयावनो चिफ न'खरसेयावनो एमएलए ओरैनोथ' सिबा पारा पाब्लिकखौ लोगो हमखाया बेबायदि थ' बेबायदियाव आरोबो बे न'आवनो एमएलए थायोबा माबादि जानो हागौ एसे गिनायबो मोनदों मानसिफ्रा बेनिखायनो दिनै माने जायफोर सानदोंमोन जे काउन्सिला बिसोरनो देरहागोनदां बिदि सानदोंमोन बा सोरबाया होनदोंमोन काउन्सिलनि बिसोरनो देरहागोन बिसोरनो होनसै नामा सानदोंमोन बेफोर गासिबो दिनै बेक जादों आरो आं नुनो मोनदों क'क्राझार टाउनाव बेबायदि मोजां थासारि फैगासिनो दङ मानोना दिनै बावहाय प्रमिला रानी ब्रह्मआ टिकेट मोनैनि उनाव बिथाङाबो दुखु मोननानै दं होननानै आं मिथिनो मोनदों आरो बिथांनि मानसिफ्रा दायो गोदाव सोराव जादों बिथांमोनाबो जोंनो भट होनो हागौ आरो बेबायदिजों आंबो आगोलनिख्रुइ बांसिनसो भट मोननानै देरहानो हागौ नोंथाङा सासे इउपिपिएलनि सासे गोख्रों दैदेनगिरि हिसाबै इउपिपिएल हिसाबै नोंथांखौ आं सोंथि खालामगोन जिहेतु नोंथांमोननि जुजिनाया मोनसे एनडिए दल बिजेपि आरो डिपिएफ बेनि थासारिया माबायदि जानानै दं बेवहाय जेबो गोनो गोथो जानांगौ गैया बेवहाय जोङो एनडिएआव जों गैया जायनि थाखाय बिटिसि ओनसोलाव थानाय 15टा समस्तियावबो जों गेलेदों आरो बिटिसिनि बाहेरायावबो गोबां समस्तियाव जों अलरेडि माने बेहाय जोङो केन्डिडेट फसंबाय नोंथांमोना बेखौ नुदों दा बेवहाय साननांगौ जेबो गैया जेरै दा जोंनि पार्टिनि प्रेसिडेन्ट प्रमद बर'आ तामुलपुर समस्तियाव गेलेदों जेराव आगोलनि आसामनि स्पिकार बिश्वजित दैमारी बिथाङा गेलेदोंमोन जुदि जोंहा माबाफोर थाखोमानाय आन्दोआव माबाफोर थाखोमानाय दङमोनब्ला अब्लाथ' जोंनि पार्टी प्रेसिडेन्ट गेलेनाय जायगायाव बिश्वजित दैमारीया गेलेनाय नङामोन बा बिश्वजित दैमारी गेलेनाय जायगायाव जोंनि पार्टी प्रेसिडेन्ट प्रमद बर'आ गेलेनाय नङामोन बेनिखायनो बे क्लियार बाहाय जोंहा जेबो माने माबा थाखोमानाय जेबो गैया जों हारसिं गेलेदों आरो जों जिहेतु जोंहा मोनसे एजेन्डा दङ मोनसे जोंहा इस्यु दङ मोनसे जोंहा मिशन आरो भिजन दङ बेनिखायनो जोङो नैबे बिसायख'थियाव 15टा बिटिसिनि आरो बिटिसिनि बायजोआवबो गोबां समस्तिफ्राव जों गेलेदों नोंथाङा थांनाय 5 बोसोराव एमएलए जाबोबाय बे एमएलए जाबोनायाव नोंथांनि बे ओनसोलाव बा बर' हारि हिसाबै लाइमोनफोरनि थाखाय आरो सोलोंथाइनि आबादारिनि बिथिं आइजोफोरनि बिथिङाव मा खामानि मावबोदोंमोन आरो उनफोराव आरो जुदि खनसेबाव आरो देरहाबोयोब्ला नोंथाङा माबायदि जे फिल खालामदों नामा जे आंनाव मावनो गोनाङा आद्रा दंबयो होननानै जोंनि समस्तिया गिदिर मोनसे समस्तिमोन अबयसे दायो आफ्टार डिलिमिटेसन दायो मोनसे थिलेबलेब मोनसे समस्ति जाबाय आगोल 1,96,000 भटार्समोन दा 1,44,000 भटार्स गोबां एरियायानो खमायबाय जिअग्राफिकेलि गिदिर मोनसे ओनसोला जोंनिफ्राय थांबाय भटार्स हिसाबै 52,000 खमायबाय दा बेवहाय आंहा सिगांनि आंनि जे बिसायख'थि बे बिसायख'थियाव आं होनदोंमोन नेशनेल हाइवेनि साहा आरो नेशनेल हाइवेनि खोलाहा मोननै राननानै आं खामानिखौ मावगोन होननानै दा बेनिखायनो आंनाव जेसेबां माने आङो सेंसन ग्रेन्ट बा स्टेटनिफ्राय जेफोर स्किमफोरखौ लाबोनो हादों आं मोननैयाव रानदों जेरै हायार सेकेन्डारि स्कुलनि बिल्डिं पाटगावआव आं होदों जेरै आरआइडिएफनि स्कुल आङो माने बिसमुरि बासबारियाव होदों झारबारि हाइ स्कुलाव होदों आरो ओरैजाय नेशनेल हाइवेनि खोलाथिं जुदि होनोबा गौरां हाइ स्कुलाव होदों सालाकाटियाव होदों बेबायदिनो धरती आवा ग्राम उत्कर्ष अभियाननिफ्राय मोननाय जिथु 7टा जोंहा हस्टेल दङ 50 सिट फर बयज 50 सिट फर गार्लस जे हस्टेलफोर दङ बेखौ आं दा 7टा स्कुलाव आंनि समस्तियाव सा खोला
बेखौ राननानै होनाय जादों। उल्टापानिनि एमइ स्कुलखौ आं हाई स्कुलाव आपग्रेड खालामदों। सरलपारानि एमइ स्कुलखौ हाई स्कुलाव आपग्रेड खालामनाय जाबाय। बेबायदि माखासे हाबाफारिफोरखौ लादों। एजुकेशननि सेक्टराव इयुथफोरनि थाखाय दिनै CM-AAA-निफ्राय मोननाय जिथु लन 1 लाख साबसिडि आरो 1 लाखा लन बेखौ जायफोर माने सेंग्रा सिख्लाफ्रा जायफोर इन्टारेस्टेड माबा मोनसे खालामनो थाखाय दखान बिजनेस बायदिसिनाफोरनि थाखाय बेखौ सायख'यै बेखार लाइमोनफोरनो जोङो होनो हादों। स्टेटनिफ्राय मोनबोनाय जिथु CM-AAA लन बेबायदि जोंनि माने स्टेटनिफ्राय मोनबोनाय जिथु स्किल ट्रेनिं बेखौबो मोजां गथ'फोरखौ जायफ्रा ट्रेनिं लानानै ओरैनो माने थाया बा माबा मोनसे खालामनो होननानैसो ट्रेनिं लायो बेबायदि लाइमोनफोरखौ बासिनानै ड्राइभिं ट्रेनिं बायदिसिना होनायनि जे माने हाबाफारि दं बेखौ आं आंनि समस्थियाव खालामदों। आरो बेबायदिनो जोङो बाहेरानि माखासे NGO-फोरजोंबो आंनि समस्थिनि लाइमोनफोरखौ फोनांजाबना होदों जाहाथे बिसोरो खामानि मावनो हायो। दिनै आंनि समस्थिनि गोबां लाइमोनफोर दङ जायफ्रा हारसिङै नङाबा सानै साथामजों दाउ बयलार फार्म खालामनो हायो। बेबायदिखौ आङो बै जिथु कम्पानि दङ बयलार फार्मनि सना गल्ड जे कम्पानिफोर दङ बिथांमोनजों आङो माने जगाजग खालामना होदों। आरो बेबायदिनो आंनि समस्थियाव गोबां जोंनि लाइमोनफ्रा दिनै बयलार दाउ फार्म खुलिनानै गावजों लोगोसे न'खरखौ खुंनो हानाय बेबायदि खामानिफोरखौ दिनै मावगासिनो दङ। आं नाजालांगासिनो दङ जेसे हायो आं नाजालांगासिनो दङ। बेयो 6 शिड्युल माखासे जिथु ट्रेन्सपर्ट जिथु डिपार्टमेन्ट बेवहाय जोंहा MLA-फोरहा रल थाया। बाखि स्टेटआव मावनो गोनां जेफोर खामानि बा स्टेटनिफ्राय फैनाय जिथु स्किमफोर दङ बेफोरखौ आं फुरा क'क्राझार जोंनि समस्थियाव आं इमप्लिमेन्ट खालामगासिनो दङ। बेनि अनगायै जुदि माखासे गिदिर फसंथानफोर होनोबा हाब्रुबारियाव दिनै मोनसे 700 सिटिं केपासिटिनि गुवाहाटियाव थानाय मासख'वा बायदि दिनै मोनसे कनभेनसन सेन्टार लुजागासिनो दङ। माने 30 कौटिनि बेबायदि मोनसे बाहाय लुगासिनो दङ। बनरगाव 12 कौटिनि स्टेडियाम लुगासिनो दङ। चान्दामारियाव भुमि पूजन खालामनायनि बाथ्रामोन चिफ मिनिस्टारा गावनो फैनायनि 100 कौटिनि बाहाय स्पर्ट्स स्टेडियाम आङो लाबोनो हाबाय। गुबुन डिस्ट्रिक्टफ्रा माने 60 कौटि 60 क्ररल' मोनदों। नाथाय आङो क'क्राझारा सार होनदों आं चिफ मिनिस्टारखौ जे क'क्राझारा स्पर्ट्सनि थाखाय खुब इम्परटेन्स मोनसे जायगा जेराव स्टेट नेसनेल इन्टारनेसनेल प्लेयार गोबां दङ। बेनिखायनो सार आंनो एसे आलादा हरोबा मोजां होननानै बिथाङा 100 कौटि थाखा हरदों। आरो दा बेखौ अलरेडि सेंसनबो जाबाय। गौतम कनस्ट्राक्सना मोनदों। माने गाव फैनायनि खोथामोन। दा नैबे इलेक्सननि उनावनो बिनि खामानियाबो स्टार्ट जासिगोन। प्रत्येक बोसोराव आं आसाम माला लामा मोनदों। माने क'क्राझार टु रुपसि शान्तिनगर चन्द्रपारा बनरगाव रामफलबिलथिं थांनाय लामा आसाम माला खालामना होदों। सरलपारा बिसमुरि जे लामा बेखौ 36 किल'मिटार दा बिनि खामानिया सोलिगासिनो दङ। गोबां जायगायाव दालां बानायनाय जाबाय। मुख्यमन्त्रि पकि पथनि नामाव गोबां बे 5 बोसोराव लामाफोर बानायनाय जादों। दिनैसिमाव 85टा खान दिनै मडेल अंगनबादि सेन्टार बानायनाय जाबाय। 300निबो बारा दिनै आसाम दर्शननिफ्राय मन्दिर गुबुन थानसालि गुबुन धोरोमनि सिबिसालिफोर लुनानै होनाय जादों। स्कुल बिल्डिं गायसननाय जाबाय। बेबायदि गोबांथार खामानि आङो आंनि नैबे 5 बोसोराव खामानि मावनो हादों। एक्सट्रा भाबै जिहेतु क'क्राझारा BTCनि हेडक्वार्टार आङो गुबुन MLA-निख्रुइ बाहाय बारा खामानिबो लाबोनो हादों। क'क्राझार टाउनाव दिनै अमृत मिशननि आन्डाराव जल जीवन मिशननि खामानिया सोलिगासिनो दङ। क'क्राझार टाउनाव दिनै शान्तिनगर टु भाटारमारिसिम बथ साइड ड्रेन आङो खालामना होदों जाहाथे जि दै लोमसावलाबायनाय थायो बे दैफ्रा जाहाथे बिदि थाङो पास जानो हायो बिनि थाखाय खामानि मावदों। बेबायदि गोबां दङ जेखौ नोंथांनि बे इन्टारभिउआव माने खम समनि गेजेराव आङो बुङोबा बहुद गोलाव जागोन। आङो रायखांनोबो सानाखै। ओभारअल जुदि नायोबा क'क्राझाराव जेसेबां नुगोन नोंथांमोना बे 5 बोसोराव माखासे मोजां आरो गिदिर माखासे खामानिफोर मावबाय थानाय जादों।